गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय नोंथांमोननिसिम आरो गासिबो आदै मादै बिदा फंबाय गासिबो आंनि बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम। नोंथांमोननि गेजेराव आं गोबां गिदिर बाथ्रा बुङो, मालाबा गोरा बाथ्रा बुङो, सोरखौबा आसिथुना बाथ्रा बुङो। नोंथांमोना सोरबा दुखु मोना आंथ' मिथिला, नोंथांमोनाबो कमेन्ट खालामा। नाथाय आंनि इसांनाखि भिडिअ बानायदों नोंथांमोना लाइक खालामो, आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनो। आरो आंनो बारा भिउ नाङा नोंथांमोन, 50 जन नायबाबो आंनो थाखाय जथेस्थ'। मानो होनब्ला 50 जन सुबुङानो आंनि थाखाय बहुत बुरजा, खिन्थु मालायफोरनि माथो आंनि बुरजा भिउ नाङा। होमब्लाबो नोंथांमोननि थाखाय जाखिनि नोंथांमोनजों सिनायजानाय आं सासे सुबुं आरो सासे आं बर'नि इउटुबार, दा आं बेखौनो बुंनो लाना फैदों जोंनि बर' हारिनि थाखाय। माने जोबोद दुखुनांथावना खौरां, नोंथांमोना थांगोन होननानै मिथिबाय जानांगौ आरो नोंथांमोननि बे सिनाव नायबानो जाबाय। बेयो मोनसे जायगायाव जादों, दा आं उनाव फरायनानै नोंथांमोननो खोन्थालांगोन। दा आंनिफ्राय फंनैसो आं बाथ्रा बुंग्रोनि। जेब्ला समाव जोङो बे बर' हादोरखौ नांगौ होननानै जों बड'लेण्ड दाबि खालामदोंमोन, बे समाव गासिबो सुबुङानो लोगो नांनानै जों बर' खौसे जानानै जों बड'लेण्ड दाबि खालामदोंमोन। थिग बेबायदिनो सासे सुबुङाबो जोंनि बर'नि सासे जोहोलाव, जोंनि न'खरनि फेमिलिबाबो, संसार जानायब्लाबो, मानो होनब्ला जों हारसिङै जों रावबो बर' हादोरखौ जों दानो हाया। नों आं लोगो नांनानैसो जोङो सासे सानै साथाम साब्रै साबा लोगो नांनानैसो जों गासैबो बर' हादोरखौ दानाय जायो आरो हारिखौ सिनायथि होयो आरो मुं लाखियो। थिग बेबायदिनो सासे सुबुङा जेब्ला समाव बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामदोंमोन, बै समाव बे बर' सुबुङा जोंनि बर' समाजजों नांफानानै दाबि खालामनायाव जास्टिस खालामनायाव ओंखारफादोंमोन। बे बिथाङा दा आखाइ आरो आथिं पेरालाइस जानानै बिथाङा थैनायनि लामायाव माने लामा लानाय बायदि जानानै दंगासिनो दं। दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम फंनैसो दा बे मेसेजखौ नोंथांमोना फरायनानै खोन्थानो सानदों। रायलायनोबो रोंला, इसो आथिङा फारसे आखाइ फारसे। थारैनो नुना गोसोआव जोबोद दुखु मोनबाय। उन्दुनो थाखायबो बिसिना गंसे गैया, हायावसो उन्दुनो गोनां जायो। मिथिनो मोन्दों बिथाङा सासे जोबोद गोसो गुदुं, बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनाय क'क्राझार जिल्लानि परबतझरा महकुमानि सिङाव थानाय हाथिमाथा गामिनि जामिन्द्र ब्रह्मआ हरखाबै पेरालाइसिस जानानै थैनायजों जुजिगासिनो दं। नुनानै थानो हायैनि नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। अन्नानै सोरबाफोर अनसुंथाइ हरनो गोसोब्ला गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव अनसुंथाइ हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बार: आसाम ग्रामिन भिकास बेंक, ब्रान्स नेम: आलमगानि 7141। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। हल्दार मिस बालेंसुवारि ब्रह्म। फन नाम्बार फोनांजाब खालामनो हागोन एबा नोंथांमोना सुलुं लानो हागोन आरो आं बे ससे बुंलांबावनो सानदों। नोंथांमोन गासिबो जों जेसेबां हायो, नङा होमब्ला? जों बे बुहुमाव गासैबो जों सानसेबाबो थैनानै थांखागोन। बेनिखायनो थांना थानाय समावनो मानसिनि जिउखौ जोङो बासायनो थाखाय जोंनि थाखाय गोनांथार। मानो होनबा थैनानै थांबा जोङो मेगन मोदै लाना जोंनि थाखाय रावखौबो जों मोनफिननो हाया। बेनिखायनो थांना थानायावनो जायफोर एसे थोजासे रां रुफा दङ राननानै जालायनांगौ। आरो राननानै जालायनांगौनि मिनिङा बेनो जाबाय जे जायफोरा आग्लाय बिग्लाय दङ, जायफोर दुखिया न'खर, दिनै माबोरै होनोब्ला दिनै बिसोर उन्दुनो थाखायबो न' खथासे गैया, संना जाना न' खथासे गैया। नोंथांमोना न'खौबो नुबाय जानांगौ। जोबोद दुखुनांथावना आरोना नोंथांमोन। दा बेनिखायनो आं गासैखौबो रिकुवेस्ट खालामो। आंबो बे बिथांनि सायाव आंबो अननानै भिडिअ खालामदों आरो बेबायदिनो गासैबो बेफोरबायदि आंनि मेगनाव नुजाफैनायखौ आरो आं मिथिनायखौ नोंथांमोननिसिम आं भिडिअखौ लाना फैबाय थागोन। आरो नोंथांमोनाबो जों बर'आ नों आं सहाय होआबा सोरथो जौगानो हाबावनो। बेनिखायनो जायफोर एसे गोजौ थाखोआव थाखाजों गेलेनाय सुबुंफोर, एसे एनै अननानै बे बिथांनि बेमारा मोजां जानाय बायदि आरो न'खराबो मोजां सुबिदा फैनाय बायदि, आरो जायफोर दा बर'नि दैदेनगिरिफोर जानानै दङ, बै बर'नि दैदेनगिरिफोराबो एसे नोजोर लानानै आंनिफ्राय बुंदों आङो, नोंथांमोना प्लिज अननानै बे बिथांनि सायाव एसेबाबो मदद खालामगोन। आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो।
आंनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा आरो खेमा होबानो जाबाय। मानो होनब्ला जाय बर' सुबुङा हारिनि थाखाय दैदेनगिरि जादों दिनै थिग हारिखौ समाजखौ फोसाबनो थाखायसो नुजाना फैदों नङा होमबा। दिनै बर' सुबुंनि सायाव मोनसे न'खराव दुखु दाहाजों गोलैसोनानै थानाय मेगनजों मोदैजों गोलैसोनानै थानाय बे न'खरखौ नोंथांमोनाबो नायगोन होननानै आं आसा आरो मिजिं खालामदों। मानो होनब्ला खैफोदनि समावसो राहा खालामना होनाया इसोरनिबो बोर थायो आरो नोंथांमोननिबो मुं जायो। बेनिखायनो बेखिनि भिडिअखौ बानायनानै आं नोंथांमोननिसिम फोरमायहोयो जे जायफोरनि सुबुंनि न'खरा बिथांमोनखि दासिमबो निखावरि दुखुथिया दिनै जानो दंब्ला गाबोन जानो गैया बेफोरबायदि न'खरनि अबस्था जायफोर सुबुङा खना खनला एरसोनानै दङ। जाय सुबुंफोरा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला आंनो प्लिज आंनि वाट्सएप नम्बर दं डिसक्रिपसनाव नोंथांमोना हर डिटेल्स हर आङो भिडिअ नागारना होगोन राहा गोथे जानायफोरनि थाखाय आरो जोंनि बर' समाजाव गासैबो सुबुङा मिथिथों। आरो माखासे आरो बुंबावनो सानो बुंगौमानि बाथ्रायाव लांलांबाय थायो। मानो होनब्ला जेसेबांनाखि दा जोंनि बर'नि दैदेनगिरि एमएलए मिनिस्टारानो थाया मानो दिनै बिथांमोनहाबो खनला खनला थांनानै नोंथांमोननि खैफोदनि आरो गेरेबसाना थानाय न'खरफोरखौ नुसनहैया। बेनिखायनो जोंनि भिडिअनि दारै बिथांमोननिसिम मोनहैनाय बायदि जोंबो नागारनानै नोंथांमोननिसिम एसे मदद खालामनो हायो। बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जासिगोन। जै बर' हारिनि।